So hello guys, ini godaन मोनसे ब्लगाव फरायलायबाय so टिमनि गोदान मोनसे ब्लगा माने एन्टारटेनमेन्ट आरोना एन्टारटेनमेन्ट जागोन so नोंथांमोना माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ so टिमनि ब्लगखौ नायलांबाय था माने जि जागोन मा जागोन माने ओरैनो माने न'आव थाबाय थानो बाना एसे माने ओरैनो ब्लग बनायबाय आरोना so नायनानै मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय so या जोंनिया नै बिसोरबो माने केजिएफनि एक्टरफोरा नै दंजोबो जोंनिया नै बिथांमोना माने नायगासिनो आं ब्लग बनायनायखौ so नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम so Sonia थाइजौआ मोनांबाय आरोना एसे नै माने मोनलांबाय थाथो ओमफ्राय जोंनिया थाइजौ हाननायावनो नै बिथांखौ नायलाय नै बिथांनिया फैलाय नैया थाइजौ आथा नांनानै माने इना बाखानो दाला जुमना दङ आरोना जाबायना दानिया जोंनिया माने मिक्सार लाबोबाय आरोना नै मिक्सार माने माबा खालामसिगोन दा नैया दे माबालै दे माबाना जानोसै आरोना नै जोंनिया मिलायसिगोन जोंनिया नै दंजोबो जोंनिया इथिं आरो इथिं खासि दोङो खासिया माने बाय एसे दुरबल अबस्थायाव दोङो खिथिनो हानाय नङा इखो न' सोनिया मिक्सारा फैबाय जोंनिया ओमफ्राय नै मिमि सामोसालाय सामोसा बिया नै पुरा मिक्सार जानोसै आरोना oh lokop hidup dari mosla berapa? Akas sudah bay akan lihat rubber juga so guys ngalang bersaban dah bay mana sancar na zaman ini mandir orang dengan sengge ibu saya mandir sengge ayo orang dengannya mana ini arena mandir sengge berani ya Aku nana. Iki mari kula kan. Ini kusia geran. Ini jadi kawan jawa aja, ini jangan lapna barai kamera kan. Bisa mana gol sampai tadi. Ini kurang gaya nala ya. Mengkali sancar nah nih. Nih. Asar betul no. Soalnya nih guys, asar kang dangren sih. Ya, tor. Cuma makan kan. Ya kameramen nendang ada, nendang. Nah kayak. Tapi aja. Soalnya ya. Soalnya nih. Naga. Jaja. So मोनसे खम नारेंबो एकदम मुथासिम थासै माने एक्चुअली फैसा जोंनिया माने आं माने जोङो हानाय आरोना जोंनि आंजों माने मानसिफोरनि माबा खुलिना होदोंमोन फेसबुक पेज बे खुलिना होनायाव माने फैसा होदो जों खानल'सो जानांगौमोन दा खिन्थु फायदो 10 जोन गाहाम मिमि बेगदने आरो मिक्सार 10 थाखानि 10 जोन गाहाम जाबा बोरै थानो हायोनो खुलिनो ज'रे सोरनिया नै दा ओरैनो फैना मोनजाबाय आरोना ओमफ्राय नै जोंबो दोङो जों लायो माखो लायो लायना मा जानो नों रोङा जों हाया खुलिदो kok YouTube bisa ara 이 만에 YouTube 니는 회사 안나 나빠진다 야 너무 와락포락한데 ya 왜 질라네 이게 뭐 so bila nih itu akan lana harus bicara ini sih satu 이게 신난다 so ay belum bayar nak kalau ada Alwala berdiri nggak tahu ah